ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়াই কথাই কথাই লেবেল মাৰি থাকে যে তেখেতে হিষ্ট্ৰী জানে, হিষ্ট্ৰীৰ প্ৰফেচাৰ আছিল, তেখেতে হিষ্ট্ৰীৰ বিদগ্ধ পণ্ডিত। কিন্তু এটা কথা, দৰাচলতে মই ফেৰেংগা কোন হয় মই ৰাইজৰ আগত আজি ক'ব বিচাৰিছিলোঁ। ফেৰেংগা ওৰফে ৰঞ্জিত বসুমতাৰী BTCৰ EM দৰাচলতে ভেঞ্চাৰ কলেজৰ কেঞ্চাৰ প্ৰফেচাৰহে আছিল। মই আকৌ এবাৰ কৈছোঁ, ফেৰেংগা আছিলে ভেঞ্চাৰ কলেজৰ কেঞ্চাৰ প্ৰফেচাৰ। खुलुमबाय रायजोफोर, बिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर, आङो मोनसे भिडिअखौहाय नुनानै जोबोद दुखु मोनदों, मानो होनब्ला आंबो सासे बर' फिसा। बेनिखायनो बर' जानानैहाय जुदि गुबुन हारिजोंहाय बेफोरबायदि हारिखौहाय सोंखारि जायोब्ला जोबोद गोसोआवहाय दुखु मोनो। सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट UPPLनि हाग्रा बिफाननि मन्त्रि EM रन्जित बसुमतारी सारनि सायावहाय सासे हारसा जायनि मुङा पृथ्वीराज नारायण देब मेस होननानैहाय जोङो सिनायनो हायो। बे पृथ्वीराज नारायण देब मेसआ रन्जित बसुमतारी सारखौहाय ट्रेनिं गैयै सासे एनडेबि होननानैहाय बुंदों। आरो बिथांनि एनडेबियाव थांनाया माइ माइरं, थाव संख्रि बानलु बायनो हायैनि थाखायसो एनडेबियाव हाबदों होननानैहाय बियो फोरमायनानै होदों। आरो बिथांखौहाय भेन्सार स्कुलनि केन्सार फोरोंगिरि होननानै बुंदों। जोङो बयबो सिनायो रन्जित बसुमतारी सारा बेंटल कलेजनि सासे फोरोंगिरिमोन। दा बे पृथ्वीराज नारायण देब मेसआ बेफोरबायदि बाथ्राखौहाय बुंनो थाखाय सोरनिफ्राय पावार मोनखो? बे सासे सामायन' पाब्लिकआ माब्रै बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हाखो? अब्ला जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव दावहारु एनडेबिफ्रा आखायाव अस्त्र लानानै 34 बोसोर दावहा नांबोनाय जे सोमावथाय, बे सोमावसारनाया थाव संख्रि बानलुनि थाखायसोमोन नामा? बे पृथ्वीराज नारायण देब मेस बुंनायनि बायदिब्ला गासैबो बर' हारिनि एनडेबिफोरखौनो लाजिफोनांगोन। बिथांमोनखौल' नङा, हारिखौनो लाजिफोनांगोन। दा बेनिखायनो आं सानो बेबायदि बुंग्रा मानसिनि सायावहाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा मा डिसिसन लाखो? आरो एनडेबि फरामनि मानसिफ्रा बिनि सायावहाय मा मावनो सानदों? ना बेफोरबायदिनो गुबुन हारिखौबो बर' हारिनि सायावहाय बाथ्रा बुंनानै लाजि फोनांनो थाखाय सुबिदा होबाय थासिगोन नामा? जोंथ' नुयो बर'जों बर'ब्ला मैसो बेहाफोरबायदि जुगुमलायो, केस होलायो, जेलाव सोलायो, वार्निं होलायो। नाथाय बैसोर बायदि जे हारिखौ लाजि फोनांग्रा, हारिनि थाखाय असमान खालामग्रा बेबायदि सुबुंखौ जोंनि बर' दैदेनगिरि लिडार्सफ्रा मा खालामनो सानो? दिनै पृथ्वीराज नारायण देब मेसआ हारसा फेरेंगा बसुमतारी सारनि सोमोन्दैहाय बेकग्राउन्डखौ मिथियाजासे ओरैनो बर' हारिनि रायजो खुंनायखौ, बिथांमोननि रायजो सालायनायखौ मेगन सानानै हारिनि रायजो राजाफोरखौहाय आनलेट खालामनानैहाय मेगन खाथेनानैहाय अलखदाव खोख्लैनो हास्थायनायखौ जों नुदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनाबो पृथ्वीराज नारायण देब मेसनि बाथ्रायावहाय माब्लाबाबो दागोजाव। गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौहाय गोदोनिफ्रायनो गाज्रि नोजोरजों नायबोग्राखा आरो बिसोरनि गोसो सिङावहाय माब्लाबाबो बर' हारिया जायगा गैया। दा बर' हारिया गाव गावनो बुजिनांगौ, बिसिनि बुंनाय रावखौहाय माब्लाबाबो एक्सेप्ट दा खालाम आरो माब्लाबाबो दामफाय। नोंसोरो सायाव लोगो जानो हागौ, नाथाय सिङाव बिसोरजों माब्लाबाबो लोगो दाजा। दा जों नुयो हारसा हुसाफोरनि दैदेनगिरिफोरखौ पलिटिक्सनि खेथ्रआवहाय गुट्टा गुट्टि नांलायो बिसोरो, बुदलायनोबानो बाखि। नाथाय बबेबा खेथ्रआव जुदि गावनि हारिया अलखदाव गोग्लैयोबा आखाइ हमनानै गोदोना गोबादलायनायखौहाय जों नुनो मोनदों। नाथाय जोंनि बर' हारिया सुथुरबाथाय सुथुर,
मुर्तिखौ नायनो हागोन नाथाय मानसिखौ नायनो हाया माब्लाबा नुफेरदोंना जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौहाय आखाइ हमनानैहाय गोदोना गोबारलायनाय बिसोरो गावजों गाव सायखंखौबो नायज्लायनो हाया रायजोफोर बेनिखायनो रायजोआसो खौसे जानांगौ दा जोंनि बर' हारिया खौसे गैयैनि थाखायनो जानो हागौ बेफोरबायदि रावखौहाय गुबुन हारिनिफ्राय जों खोनासंनो गोनां जादों दा 34 बोसोर दावहा नांबोनाय बर' हारिखौहाय रैखा खालामबोनाय एनडेबि बिदा फंबायफोरखौ लाजि फोनांनाया बेसेबां गिदिर बाथ्रा बियो रनजित बसुमतारी सारखौल' बुङाखै गासैबो बर'नि एनडेबि आरो बर' हारिखौनो नोजोर होनानै बे बाथ्राखौ बुंदों जोङो नुगासिनो दङ पृथ्वीराज नारायण देव मेसा सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे बर'फोरनि दैदेनगिरिफोरखौहाय सोंखारिगासिनो दङ बेनिखायनो बिथांखौहाय गोख्रों दायथ' लानानै साजा होनांगौ होननानै आं सानदों रायजोफोर नाथाय नोंथांमोनासो मा सानो आं जेबो मिथिया नाथाय आंनि साननाय बायदिब्ला खनसे नङा खननै नङा खनथाम दैदेनगिरिफोरखौहाय लाजि फोनांबाय आरो लोगोसे हारिखौबो लाजि फोनांफैदों बेनिखायनो बेबायदि मानसिखौहाय आयेननि राहा लानानै साजा होनांगौ नो कनसिडार आरो जुदि बर' हारिया खौसे गैयाब्ला जोबस्रांनायनि लामा मानो होनोब्ला गुबुन हारिफ्रा अर जोंनायनि सायावहाय भिउ लुनानै होफैगासिनो दं नंबां जाबां बाथ्राखौहाय बुंनानैहाय रायजो राजाफोरखौहाय गावजों गाव नांज्लाय खमज्लाय गुलाय गुजाय खालामनानै होनो सेस्था लागासिनो दं रायजोफोर भिडिअआ बेसिखिनियानो जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो आरो हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय जेन' भिडिअआ बयनिसिमबो सिगाङावहाय गोसारनाय बायदि बर' हारि जै जाथों जै बर' हारि